खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयबो बर' निउस नायगिरि रायजो राजाफोरखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांजोबदो। लोगोसेनो सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दिनैनि सेथि खौरां नोंथांमोननो होनो लागै आखायाव लादों। मैया 22 मार्च मैयानि दिनाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ जोबथेसालियाव थानांनाय एक्स एनडिएफबि नखरफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दोंमोन। दुखु गोनां बाथ्राया बेसोदि सान्ति सुक्तिनि उनावबो हारि माहारिनि थाखाय थैथां खामानि मावबोनाय जोहोलावफोरा दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायैया जोंनि थाखाय दुखु गोनां। जाय बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ सुक्तिनि जाखांनायनि उनाव बुंदोंमोन बे सुक्तिनि गेजेरजोंनो बिथांमोना गबाय होननानै, नाथाय दिनैसिम जोबथेसालियावनो थानांबाय। एकर्ड खालामखांनानै दिनै 4 बोसोर कमप्लिट जानो थांगासिनो। मैयानि समाव सिएम प्रमद बर'आ जोबथेसालियाव थानांनाय नखरफोरखौ लानानै मा सावरायखो, मा फोरमायखो, मा खोथा होखो? मख'नो गोनांदि रायजो राजानि बायदिब्ला बिथांमोननि बेलायाव सावरायज्लायनाय समा बेड टाइम। रायजो राजानि बायदिब्ला थोंजोङै बुंनो थाङोब्ला बेफोर गासैबो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय नाटक, सोरबा बुंदों ललिपप। गोबाङा गोबां बाथ्रा सावरायज्लायदों ससियेल मिडियाआव। मोनसे समाव बुंदोंमोन मानगोनां प्रमद बर'आ रन्जन दैमारियाबो बे सुक्तिनि गेजेरजोंनो गबाय होननानै। बे बाथ्राखौ 2020 सुक्तिनि उनाव आरो बिटिसि इलेक्सननि सिगां आरो नैबे समाव जास्ट एमपि इलेक्सननि समाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे लोगो हमनाय सावगारिफोरा रायजो राजानि नोजोराव मा बेरखांदों? गोबां रोखोमनि बाथ्रा सावरायज्लायनायखौ नुनो मोन्दों। आसा खालामो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सोरखारनि गोब्राब नाजानायजों गासैबो गाव गावनि न'आव फैनानै आलो गोजोन रायजो जानो मोनथों। बे समाव नोंथांमोननो लागै मोनसे ब्रेकिं निउस लानानै फैदों रायजोफोर। मैया साननि समावनो क'क्राझार जिल्लायाव गंसे खारबाय थानाय दावबायारि बासआव हरखाबै गुलि गावहरनाय जाथाया सोमोनांथाव। क'क्राझार जिल्लानि थुरसिबिलनिफ्राय धुबुरी फारसे थांगासिनोमोन गंसे बास लोगोसे गोबां दावबायारिफोर। हरखाबै गरनै गुलिया बासनि ग्लासआव नांफैदों होनना दावबायारिफोरा फोरमायदों। गुलिया बबे साइडनिफ्राय फैदों आरो सोर गावहरदों बेखौ मिन्थिनाय जायाखै होनना फोरमायदों। आरो गुलिया बासनि ग्लासआव नांफैदोंब्लाबो दावबायारिफोरनि गेजेराव रावबो गोब्राब जोखोम जायाखै होनना मोनथिनो मोन्दों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसोदि बिटिआर बायदि सान्थि गोजोन जायगायाव, जेराव गुलि बारुदनि गिनांगौ गैयै जायगा, बेबायदि जायगायाव रायजो राजाया दिनैसिमबो सेफटियाव गैया नामा? जेराव मेराव सान्थियै गिनाङाजासे दावबायनो हायै थासारियावनो दङ नामा? रायजो राजानि गोसोआव गिखांनाय सोमजिदों। जाथायनि सायाव मा रिपर्ट फैयो जोङो मोनथिसिगोन। नब कुमार सरनियाआ 10 बोसोर एमपि जाबोबाय, नाथाय जेबो मोनसे रायजो राजानि थाखाय खामानि मावासै। क'क्राझार कमलासारा गामिनि रायजो राजाफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों। नब कुमार सरनियानो गोबां बार आर'जलाइ होदोंमोन, नाथाय नायफिनाखिसै। बिनि उनाव बिटिआर सरकार फैबाय। बिटिआर सरकारनिसिमबो गोबां आर'जलाइ होदोंमोन, बिथांमोनाबो नायफिनाखिसै। जुदि बिसायख'थिनि सिगां लामा सामाफोरखौ मोजां खालामना होआब्ला भट मोननाय नङा होननानै गोख्रोङै सोंखारिदों। लोगोसेनो हिरा सरनिया मुर्दाबाद, बिटिआर सरकार हाय हाय होननानै बिटिआर सरकाराबो 100% मिसुलिया सरकार होननानै सोंखारिदों। इउएन एकाडेमिखौ बिटिसि सरकारा सापर्ट खालामनांगौ होननानै खावलायदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। इउएन एकाडेमिखौ गायसननाय जादों बड'फानि सानथौ आरो सानस्रिखौ फोथांना लाखिनो थाखाय। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आंनि बिमा राव आंनि सोलोंथाइ मोन्थोरनि गेजेरजों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखाय गुबुन गुबुन जिल्लाफोराव रेलि खालामनायजों लोगोसे 2024 मायथाइनिफ्राय जायफोरा फरायसालियाव मुं थिसनगोन साफ्रोमबो जेन गावनि बिमा रावनि बर' बिजोंनि फरायसालियाव गथ'फोरखौ फोरोंनो खावलायदों। बर' बिजोंखौ बासायना लाखिनोब्ला बिमा बिफाफोराबो बिजोंखौ बासायना लाखिनाय खामानियाव बाहागो लानांगोन होनना खावलायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। मैया 22 मार्चनिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारिजों बर' इडुकेसन ट्रास्टनि बानजायनायाव टंलायाव फोरोंगिरि फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। बे हाबाफारियाव सनितपुर, उदालगुरि आरो बाक्सा मोनथाम जिल्लानि इउएन एकाडेमि, बाथौ आश्रम आरो बिएन एकाडेमि प्राइभेट फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरखौ लानानै फोरोंगिरिफोरनि ट्रेनिं होनाय वर्कशप लादों।
इंराजि आयदा फोरोंग्रा फोरोंगिरिफोरनि थाखाय बे वर्कशपआवनो मैया 22 मार्चआव जागायजेननाय हाबाफारिखौ बेखेवनानै होफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपिन बर'आ। BPF दोलोआ अपोजिशननि धर्मखौ लाखिनो हायासै, जेराव BJP, UPPL, AGP जथाय सरकार सोलिगासिनो। बे जथाय एबा एलायन्सआव हाबसननानै बेले-बेजे खालामनो नाजागासिनो दङ BPF दोलोआ। माब्लाबा NDA-जोंबो फैनो नागिरो। बिनि ओंथिया जाबाय BPF दोलोआ लोरबां जाबाय, अपोजिशनाव थानानै जेबो जाला, बेखायनो NDA-आव थाफानो नागिरदों होनना बुंदों MLA लरेन्स इस्लारिया। लखिमपुर जिल्लानि आसुनि दैदेनगिरिया जिउ खहा। लखिमपुर जिल्लानि आसुनि गाहाय नेहाथारि सरासति गगैआ लामानि गिख्रंथाव जाब्रबथायजों जिउ गोमाबाय होनना खौरां मोन्दों। जनाय महकुमानि सिमन सापरि पुलिस थानानि सिङाव टेलेम आउटपस्टआव मैया फुंनि 11 रिंगासो बाजियाव गोबां बिबांनि ड्राग्सजों लोगोसे फाहिद आली मुंनि ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ हमनो हादों। ख्रिस्टियानफोरनि हेंथायै बाथ्रा बुंबोबाय थानाय सत्यरन्जन बरानि सायाव अल ख्रिस्टियान एसोसिएशननिफ्राय खौरांगिरि मेल। আমার এই সংবাদ মেল মাতার উদ্দেশ্য হল মানে আমার আগর একমাহ ধরে মানে আমার আসামত মানে ধর্মের বিষয়ে এটা মানে আলোচনা চলি আছে। এটার বিষয়ে মই আজি ন্যাশনাল খ্রিস্টান কাউন্সিলৰ সভাপতি হৈ মই এইটো আমাৰ সংবাদ মেলত মই মাতিলোঁ। মোৰ উদ্দেশ্য হ'ল মানে আমাৰ যি ৰাইটছবিলাক পাবৰ কাৰণে। তো মই ডক্টৰ সমনী সীমা ইছলাৰী, প্ৰেচিডেণ্ট অফ নেশ্যনেল খ্রিস্টান কাউন্সিল অফ আসাম। মই চিধাচিধিকে মই যাওঁ। আজি আমাৰ এজন আমাৰ ধৰ্মগুৰু আমাৰ সত্যৰঞ্জন বৰাদেৱে আমাৰ খ্ৰীষ্টিয়ানবিলাকৰ ওপৰত বহুত আলোচনা কৰি পেলাই মানে স্কুলত গৈ পেলাই ইনস্পেকশ্যন কৰি থাকিছে। আৰু খ্ৰীষ্টিয়ান স্কুলত মানে এটা ডেডলাইন, যি খ্ৰীষ্টিয়ানবিলাকৰ যি এটা চিম্বলিক হয় ৰিচুৱেল, সেইটো উঠাব লাগে। সেই আমাৰ সত্যৰঞ্জন বৰানে ক'ৰ পৰা অধিকাৰ পালে? আৰু একচুৱেলি ক'ব গ'লে যদি হেড স্পীচ সেইটো পানিছেবল। এইটোৰ বিষয়ত মই আজি এইটো ক'ব খুজিছোঁ, সত্যৰঞ্জন বৰা যে এটা মানে খ্ৰীষ্টিয়ানক টাৰ্গেট কৰি পেলাই কৈ আছে, কিন্তু আমি সজাগ কৰিবলৈ মই সজাগ কৰিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ। মানে নাভাবিব যে খ্ৰীষ্টিয়ানবিলাকক অকল টাৰ্গেট কৰিছে, কিন্তু খ্ৰীষ্টিয়ানৰ নাম লৈ গোটেই আমাৰ অসমত যিমান যে ট্ৰাইবেল, ভূমিপুত্ৰ, আদিবাসী, সেইবিলাক মানে একেবাৰে পাৰ্মানেণ্ট দাসত্ব কৰিবলৈ গৈ আছে। সেইটো কাৰণে মই সজাগ কৰিব খুজিছোঁ। আমাৰ গোটেই যিমান আছে, আমাৰ ক'ব গ'লে আমাৰ BTCত আজি 10-12জন কিবা কি আছে MLA আছে। তাৰপিছত ৰাভা হাজং, শোণিতপুৰ, বিশ্বনাথ, লখিমপুৰ, ধেমাজি, তাৰপাছত আমাৰ এই ডিব্ৰুগড়, তিনিচুকীয়া, তাৰপাছত যোৰহাট, শিৱসাগৰ, নগাঁও, মাজুলী, গোলাঘাট আৰু আমাৰ কাৰ্বি আংলং ডিমা হাছাও। যদি আমি সেই গোটেইখিনি যদি আমি একগোট হয়, হিউমেন ৰাইটছ যদি আমি কিবা এটা মুভমেণ্ট কৰে, মই চিয়'ৰ নেক্সট আমাৰ এছেম্বলি ইলেকশ্যনত আমি আধাতকৈ বেছি পাব। মানে 126ত আমি আধাতকৈ পাব বেছি। তেতিয়াহ'লে আমি নিজে মানে আমাৰ কি আমাৰ চনছ অফ দ্য চইলছ আমি নিজে চৰকাৰ চলাব পাৰিব। কিন্তু যদি কিছুমান দালালিবিলাকৰ কথা লৈ সেই দালালি কৰি আছে আমাৰ মাজত, খাই বৈ মানে একেবাৰে মৰি গ'ল, সেই মাটিৰ তলত 3 ফুট 6 ফুটত থপনি মাৰিল, সেই কাৰাপশ্যনৰ কাৰণে সেই মানে তাৰ জেনেৰেশ্যন টু জেনেৰেশ্যন মানে গোটেইখিনি অভিশপ্ত হ'ব। কিছুমানতো সেইটোও নাপাব, মানে আমাৰ ৰিচুৱেল এটা আছে জ্বলোৱাৰ কাৰণে, জ্বলাই দিব। কিন্তু ভাল কৰি যদি আমি মাটিৰ তলত যায়, তথাপি মানে ভাল কৰাৰ কাৰণে আমাৰ জেনেৰেশ্যন টু জেনেৰেশ্যন মানে আশীৰ্বাদ পাব। সেইটো কাৰণে আমি সজাগ হ'বলৈ সময় হৈছে। এতিয়া গোটেইখিনি আমি একেবাৰে সজাগ হৈ হিউমেন ৰাইটছ মুভমেণ্ট কৰি পেলাই কিবা এটা আমি ৰাইটছবিলাক আমি এইটো ৰাখিবৰ কাৰণে একচুৱেলি মই চৰকাৰক মই অনুৰোধ কৰিবলৈ গৈ আছোঁ। আই ৱান্ট টু ৰিকুৱেষ্ট টু আৱাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্ট। Actually, none state government or cabinet cannot make law to deprive any religious group or underprivileged group. It means our constitution, I don't know to tell how many articles, I think we know. Total I want to tell 448 articles
but I don't know to tell exactly, but in